बनगाव गामिनि श्री श्री बिमा लक्ष्मीनि फुजायाव नुजाथि फैदों समाज सिबियारि प्रफेसर राहुल नार्जारिया। गुबुन गुबुन बोसोराव फालिबोनाय बायदिनो देग्लाय बोसोरावबो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बनगाव गामिनि रायजो राजाफ्रा श्री श्री बिमा लक्ष्मीनि गोथार फुजाखौ साननैनि हाबाफारि लानानै समायना रमायनायै फालिनायखौ नुनो मोननाय जायो। बेबायदिनो गिबि सानाव श्री श्री बिमा लक्ष्मीनि फुजा होनाय जायो आरो मैया बेलासि समाव एबा जोबथा सानखालि हिन्दु धोरोमखौ माब्रैहाय हमथाना लाखिनांगौ आरो धोरोमनि सोमोन्दै आथिखालनि लाइमोनफोरनो माबायदि गियान होनांगौ बे आयदाखौ लानानै मोनसे सावरायमेलबो खुंफुंनायखौ नुनो मोननाय जायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो समाज सिबियारि प्रफेसर राहुल नार्जारि बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लायो। बिमा लक्ष्मीनि फुजानि बे गेवलां मेलाव आंखौ आलासि महरै लिंहरनो हानाय बलामजरा बनगाव ओनसोलनि जोंनि मानगोनां गावबुरा बिथांमोन, लोगोसे बे फुजा कमिटिनिनो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोना दिनै आंखौ लिंहरनानै जोबोद मोनसे आं गोजोननाय मोनदों। बे जोंनि बनगाव ओनसोलाव माने बुंनो थाङोबा दिनै सिलभार जुबलि जानानै दंमोन। 25 बोसोर जानाय मोनसे फुराना जे मन्दिराव बिथांमोनहा गाजा गोमजायैनो गोदोनिफ्रायनो सोलिगासिनो दङ आरो बे ओनसोलाव लोखि फुजा होनना बुङोब्ला गामिनि गासैबो बोराय बेन्थ बुरि आरो सेंग्रा सिख्ला ज'नो जोबोद मोजां मोनसे परिबेसखौ जों नुनो मोन्दों आरो बिथांमोनहा जे इसिबां मोनसे गाजा गोमजायै जे लोखि फुजा खुंबोदों बेवहाय आङो सासे समाज सिबियारि हिसाबै गोजोननाय मोननायजों लोगोसे बिथांमोनखौ आं साबायखर बावदों जे आंखौ सासे आलासि महरै लिंहरनानै बिथांमोना जे आंखौ दिनै इसेबां सन्मान होनानै आंखौ जे इसेबां मोनसे बरायदों बेनि थाखाय आं गोजोननाय मोनबाय आरो आं गासैबो बे चेनेलाव नायनाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायहरदों जे हिन्दु समाजनि लोखि फुजा जे जोंहा परम्परा गोदोनिफ्राय जों सोलिबोखानाय फुजाखौ जोंहा मानिनायाव जोंनि बर' समाजा गाजा गोमजायै सोलिबोगासिनो दंखायो आरो बे बर' समाजनि गाजा गोमजायै सोलिबोनाय लोखि फुजाखौ जोंनि बर' समाजाल' नङा हिन्दु समाजनि गासैबो हिन्दुफ्रानो बे धोरोमनि मोनसे जोंनि परम्परा बे लोखि फुजाखौ खुलुमो आरो बिमा लोखिया जोंनो धोननि मालिक। जाहाथे आङो बे बिमा लोखिया फैगौ समफोराव गासैबो रायजो राजाफोरनोनो गरसेखौ गरनै खालामनानै होथों बेखौनो आङो बिमा लोखिनाव बोर बिदों। लोगोसे आङो गासैबो बे रायजो राजाफोरखौ आं खावलायहरदों जाहाथे फैगौ समफोराव सुख सान्ति जानायाव बिमा लोखिया जोंनो आरो बोर सारस्रिबावथोंसै। जोंनि बर' हारिनि गासैबो हिन्दु धोरोमखौ गोख्रोंसिन खालामनो थाखाय सारा मा बुङो? जोंनि बर' हारिनि जे हिन्दु धोरोमखौ गोख्रों खालामनायाव जोंहा माखासे जों सासे लाइमोन हिसाबै माखासे अबदान थायो, जाय अबदाना समाजनि बेरेखायै मावनाय हाबाफोरखौ जों हमथानायनि जेरखम नोंथांमोना नुनो हाबाय दानि जुगाया ओरैबायदि जुग जादों ड्राग्स बिरि सिगारेट थांखु बिरि जुवाजों जों गेलेनो हमदों। दा बेफोरखौ हमथानायाव जोंहा मोनफा धोरोमनि गोनांथि दङ, जाय धोरोमखौ जोंनि हिन्दु धोरोमाबो दिनै खत्तनिफ्राय खत्त जानांसिगौ। मानो होननानै बुङोब्ला जोंनि समाजाव जौ बिरि सिगारेट थांखु सोबनाय आरो ड्राग्सनि जे बेफोर बारानिफ्राय बारा जानो हमदों। बेनिखायनो आं गासैबो गार्जेनफोरखौबो खावलायदों बिथांमोना जाहाथे गावनि फिसाफोरखौ खुब साबधानै जोथोन लायो आरो बिथांमोनहा जाहाथे गावनि फिसाफोरखौ खेल लानानै बहा थांदों बहा मा मावहैदों बिनि गासैबो सुबुरुनखौ लायै गावनि फिसाखौ सैथो लामाजों आवगायहोनायाव बयबो गार्जेनफ्रा जाहाथे आवगायबोयो। जाय व्यक्तिफ्रा ड्राग्स आरो निसाजों गब'नानै थायो बिथांमोननि थाखाय नोंथाङा मा बुङो? जाय बिथांमोनहा ड्राग्स आरो थास जुवाजों लोगोसे जोंहा गान्जा सोबनायफ्राव गोग्लैनानै दङ, दा बिथांमोनखौ बोखांनायाव जोंनि समाजा गिदिर अबदान थानांगौ। जे समाजनि मानसिया जोङो सासे सभ्य समाजनि मानसि, जोङो सभ्य समाजनि मानसि हिसाबै जोंहा ड्राग्स बिरि सिगारेट सोबनायनिफ्राय बोखांनायाव जोंनि प्रत्येकटा इयुथनि आरो प्रत्येकटा बर' हारिनिनो बे मावनांगौ हाबा होननानै आं सानो। दा जोंनि बे बनगाव गामिनि रायजो राजाफोरा दिनैसिम जोंहा हिन्दु हिसाबै जोङो 25 बोसोर जोङो बे बिमा लक्ष्मी देबि फुजाखौ जों खुंबोगासिनो दं। बे खुंबोनायावहाय जोंहा रायजो राजानि सान्दा लानानै एबा रायजो राजानि अनसुंथाइजों जोङो खुंबोनाय जायो। दा बे खुंबोनायावहाय जोंहा माने ओरैबायदि मोनसे जेंना सोमजियो आरो हायोब्ला जोंखौ सरकारा अनसुंथाइ होयोब्ला जोंहा बहाय मोजां जागौ। मानो होनोब्ला
जोङो 25 बोसोर जोङो खुंबोबाय बे खुंबोनायावहाय जोङो अनसुंथाइ मोनाखै दा बेनिखायनो अननानै सरकारनिफ्राय जोंनि बे मन्दिरफोर लुनांगौ दङ बे जोंहा मन्दिर फोसाबनांगौ दङ दा बेखौ अननानै सरकार तरफनिफ्राय जों बेखौ कमिटिनि जानानै एबा आं बे गामिनि गोरायुं जानानै आं खावलायनाय थाबाय आरो नोंथांमोननि बे बोसोरावथ' जोङो साननै खुंनाय जाबाय देग्लाय जोबथा दानो जोबथा आरो बे हरावनो जोबगोन आरो मेला खुंबोनायाव नोंथांमोना माबाफोर खस्थ' दुखु मोनबोदों नामा? बेवहायथ' जोङो ओरैनो गामिनि हिसाबै धोरोम हिसाबै जोंहा गामिनि रायजो राजा खौसेथिजों जों खुंबोयो जों बेवहाय सावरायलायनाय जायो आरो माने जों मेलाखौ मेलाथ' नङा जोंना माने फुजाखौ जों सानबेसे खालामनो धोरोम हिसाबै दा बाव जों रायजोनि खौसेथिजों जोङो खालामो दा बे खालामनायावहाय रायजो राजाफ्रा जुक्ति जालायनानै जों साननै बा बबेबा समाव साननै खुङो बबेबा समाव सानथाम खुङो दा बेबायदिनो जोङो खुंनाय जायो आरो